बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। दरं जिल्ला पानबारि आउटपस्टनि सिङाव थानाय राजापुखुरि गामिनि हाबा जागोदान आइजो यास्मिना खातुननि गोथै देहाखौ गोमोथाव थासारियाव बोखांनो हायो। बे जाथायनि उनाव यास्मिना खातुननि नखरा फिसाय शफिकुल इस्लाम आरो बिहाव बिखुनजोनि हेंथायै गसर थिसनो। गसर थिसननायनि उनाव फिसाय 27 बोसोर बैसोनि शफिकुल इस्लामखौ पुलिसा हमो। यास्मिना खातुननि बिमाया फोरमायनाय बादिब्ला फिसाय आरो बिहाव बिखुनजोआ जथुम दाबि खालामगासिनो दंमोन आरो बुथारनानै गोथै देहाखौ फोथैना लानाय बायदि थासारियाव दोनदों होनना थैनाय आइजोखौ फेनाव दलें लगायनाय थासारियाव बोखांनो हायो। हाबा जाखांनायनि उनाव फिसाया बिसिखौ जोथोब नागिरनानै हाराहास्ति होयो आरो जोथोब महरै 3 लाख रां दाबियो होनना बुलि जानांनाय आइजोनि नखरा फोरमायो। टकिअ अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल देरहानो हानाय आसामनि आइजो बक्सार लाभलिना बरग'हाइआ मैया अर्जुना बान्थाखौ नाजावो। लाभलिना बरग'हाइनि अर्जुना बान्था मोननो हानायखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगावनि वार्ड नम्बर 4 एबा आर्जफारानि थागिबि बारग' एनडिएफबि मुलुग ब्रह्म एबा आफादाव बिमोगथां बिथांखौ सोरबा सिनाय मोनै सुबुंफोरा रबिबार मोनानि 8 रिंगासोआव अमा आदार होबाय थानाय समाव गामियावनो फैनानै लिंनानै लांनानै बिथांनि सायाव गाग्लोबो। गाग्लोबजाग्रा बारग' एनडिएफबि बिमोगथाङा सासे सुबुंखौ सिनायनोबो हादों होननानै फोसावदों आरो सिनायथिनो हानाय सुबुंखौ गसाइगावनि प्रान्जल ब्रह्म होननानै बुंदों। गाग्लोबग्राफोरनि हेंथायै एफआइआर होबाय होननानै मुलुग ब्रह्मआ मिथिहोयो। हादरनाङै मुवा बेसादनि बेसेन बांनायनि जाहोनाव सरासनस्रा सुबुंफोरा जिउ खुंनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जागासिनो। मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ लानानै दाब दाब जायगायाव धरना होनायबो नुनो मोनगासिनो। मैया इन्डास्ट्रिज आरो कमार्स मन्त्रि चन्द्रम'हन पाटवारी बिथाङा सिमेन्ट आरो स्टिलनि मुवा बेसादफोरनि दामखौ बांहोनाङैनि थाखाय जनता भवनाव सिमेन्ट आरो स्टिल दिहुनगिरिफोरजों गुवारै सावरायज्लायो होनना टुइटनि गेजेरजों मन्त्रि बिथाङा फोरमायो। हानजायारि जिनाहारि खालामनानै बुथारजानाय रसिदा इक्कानि बुथारगिरिखौ हमनानै फासि होनांगौनि दाबिजों बाक्सा जिल्लानि बागानपारायाव मैया फिन जांख्रिखांफिनदों। बागानपारा दखरा आदिबासि आइजो आफादनि दैदेननायाव गासै हौवा हिन्जावफोरा लामायाव बागानपारा पुलिस थानाखौ बेंखन होयो। सोमावसारारिफोरा रसिदा इक्कानि बुथारगिरिखौ हमनांगौ, आसाम पुलिस मुर्दाबाद, आसाम सरकार हाय हाय, प्रमद बर' खामानि गैया बायदि स्ल'गेनजों बागानपारा थानानि लांगोना मोखांखौ गोमखांहोयो। मख'नो गोनांदि थांनाय 24 अक्ट'बरनि हराव सिनाय मोनै लांसुनियाफोरा बागानपारा साखाथि उत्तरपारनि रसिदा इक्का मुंनि सासे सिख्लाखौ हानजा नांना जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन। बे जाथायनि उनाव 3 सेंग्राफोरखौ हमनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।